ini video जागोन लोगोफोर जोंनि दानि BTR नि चिफ प्रमद बर' सार आरो जेनेखि BTR नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सारनिसिम आङो दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों। बिथांमोननि जेनेखि मावनाय बे BTR गभर्नमेन्टखौ बिथांमोना जेरैबायदि दा मावगासिनो दङ बेखौनो जों बुंनांगोन मस्ट वेलकाम। सारमोना जेनेखि खामानि मावगासिनो दङ दिनै जेनेखि माखासे गोबां माखासे आसनिफोर तयार खालामदों, गोदान आसनिफोर तयार खालामबाय जाय आसनिफोरखौ BTC नि समाव एबा 17 बोसोराव गैयामोन आरो ओरैबायदि जेनेखि प्लेन पलिसिफोर लाबोदों दिनै BTR गभर्नमेन्टआ जे गोबां माखासे बर'फोरनि गेजेराव जानो लुगैनाय IAS अफिसारनो डक्टर नांगौ बर'फोरनो आरो IAS अफिसार बिराद नांगौ होननानै दिनै बोसोरै जों नुदोंखि BTR गभर्नमेन्टआ 50 जन जेनेखि IAS अफिसार जानो थाखाय बिथांमोनखौ फ्रि कचिं BTR गभर्नमेन्टनिफ्राय दिनै हरनाय जों बेखौ नुबाय थादों। स' मस्ट वेलकाम, आंनि गोरबोनिफ्राय बिराद मस्ट वेलकाम खालामदों। दा बेजों लोगोसेनो आङो BTR गभर्नमेन्टखौ मोनसे बाथ्रा बुंनो लुगैदों आंनि गोरबोनिफ्राय। आंनि नैबे गोरबो सिंनिफ्राय आं मोनसे रिक्वेस्ट खालामनायदों BTR नि चिफ प्रमद बर' सार आरो हाग्रा बिफाननि जेनेखि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सार। तारमाने बाथ्राया बेनो सारमोन आं होनो नागिरनाया जे थांनाय समफोराव आसामाव गोबांथार साख्रि पस्ट ओंखारबाय, गोबांथार साख्रि पस्ट ओंखारदों आरो नै सेप्तेम्बर दानाव 32,000 नि बारा साख्रि ओंखारनो थांगासिनो दङ। दा बै समावबो एसेबांबा बारा साख्रि ओंखारबाय नाथाय बे साख्रिनि पस्टखौ मोनसेबो BTR गभर्नमेन्टआव होनाय जायाखिसै। आउट अफ BTR बा BTR नि बा BTC नि बायजोआवसो हरजोब्बाय। दा आरो नै जे होनो थांबावगासिनो दङ जे सेप्तेम्बर मान्थआव 32,000 प्लास जेनेखि सरकारि साख्रि माने एडभार्टाइजमेन्ट ओंखारनो थांगासिनो दङ आरो आं मिथिबाय दा मिथिनो बायदिबा दिनै मिथिबाय कि बेयावबो BTC आव मोनसेबो पस्ट होनाय नङा, गासिबो आउट अफ BTC। दा आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो सारमोन, जुदि आसाम गभर्नमेन्टआ जुदि एसेबां बायदि माने जब दिनै माने क्रिएट खालामनानै माने गोबां लाइमोनफोरखौ साख्रि होबाय, इभेन दाबो गोबां माखासे मानसिफोर दंबावो कि गोबां अफिसाव पस्ट भेकेन्ट पस्ट दंबावो। इभेन आं जे अफिसाव दङ दा बे अफिसावबो गासै 4 पस्टआनो भेकेन्ट दंबावो, 4 पस्ट भेकेन्ट दं, 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड। आसुरिक बाथ्रा। ओमफ्राय आं मिथिनो मोनबाय अफिसार सारमोननिफ्राय आङो मिथिनो मोनबाय BTC आव गोबां पस्ट दं, बहुत भेकेन्ट पस्ट दं, ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4। जेनेबा डिपार्टमेन्टखौ बुङोबा आं बाहाय गोबां डिपार्टमेन्ट बुंजोबनो हानाय नङा। जेनेबा नोङो भेटेनारि डिपार्टमेन्टआव दङ, सेरिकालचाराव दङ, PWD आव दङ, इरिगेसन डिपार्टमेन्टआव दङ, हर्टिकालचार माबा कालचार गासिबो डिपार्टमेन्टआव दिनै पस्टआ भेकेन्ट दं होनना बुंदों। मायाव? जोंनि BTC आव एबा BTR आव। दा आंना सोंथिया बिसो जादों सारमोननिसिम, BTR आव जुदि एसेबांनाखि पस्ट भेकेन्ट दंमारोब्ला सारमोना दिनैसिम मानो दासिमबो बे पस्टखौ होनो हादिया? ना बे पस्टनि एगेन्स्टआव बिथांमोननो सेलारि होनो हानाय बे बाजेटआ BTC गभर्नमेन्टआव दंना गैया? आं बेखौ मिथिनो लुगैदों। थांनाय मास मोनसे सिगां जोंनि जेनेखि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सार नोंथाङा दि बुंदोंमोन उइदिन 2 मान्थनि गेजेरावनो जेनेखि फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय माखासे हमगार्ड एबा कामान्डु जेनेखि फरेस्ट बेटेलियन बा फरेस्ट कामान्डु क्रिएट खालामनो होननानै बुंदोंमोन सारा। नाथाय दिनैसिम एडभार्टाइजमेन्ट ओंखाराखै, ओमफ्राय बेनिखौनो जेबो प्रसेस जादोंना माने सिङाव बेखौ आं मिथिया, खिन्थु दिनैसिम गैया। दा बै समावबो जोंना प्रमद बर' साराबो होनदोंमोन नाथाय गैया। आरो दा टेट पास जानाय लोगो लोगो 6th शिड्युलावहाय टेटनि माने साख्रि होनो होननानै सारा मिडियायाव बुंदोंमोन प्रमद बर' सारा, नाथाय सिङाव मा प्रसेस सोलिदों बेखौ आं मिथिया, जानो हागौ सोलिबाय थादोंमोन जानो हागौ। दा आरो आं मिथिनो मोनदों BTC आवहाय गोबां जेनेखि स्कुल कलेजाव बेसेबां पस्ट भेकेन्ट दंमारो बेखौ BTC गभर्नमेन्टआ कालेक्सन खालामगासिनो दं होननानै बुंदों। स' बे खालामदोंबा आं मस्ट वेलकाम सारमोन। ओमफ्राय आं बेखौसो बुंनो लुगैदों कि जोंनि BTC आव थानाय जेनेखि BTC हालामनि गोबां लाइमोनफ्रा जेन' थाब साख्रि मोनो एबा गोबां जोंना XNDB बिदा गिदिरमोन दङ आरो फंबाय बैसोनि दङ, बिथांमोनखौबो जेन' BTC आव थाबैनो माने रिक्रुटमेन्ट खालामनानै बिसोरखौ माबा मोनसे पार्सेन्ट लानानैबाबो बिसोरनो एक्सट्रा मार्क जेन' माबा मोनसे खालामनानै
होनो हानायनि सुबिदाफोर थायो नामा बेखौ मोनसे खालामो आरो आं बेखौनो खावलायगोन जुदि दिनै आसाम सरकारा खुनु थाइसेबो फैसा होनाङालासे मेरिट बेसिसै दिनै जब होदों आं आसाम गभर्नमेन्टनि डक्टर हेमेन्त बिश्वशर्माखौ आं खुलुमनो लुबैया गोरबोनिफ्राय मानो होनना बुङोबा बेबायदि जुदि जोंनो होयोबा जाय मानसिफ्रा सिखावै थाखा फैसा होनानै साख्रि लाग्रा बे मानसिफ्रा जिबनावबो मोननाय नङा मेरिट बेसिसै मोनगोन बियो गाव खुद फरायनानै गाव गोसो मोदोम देहा सोलेर गावखौ बावसोमनानै फरायनानै इन्टारभिउ होनानै गावनि प्रेक्टिकेलि जेनोखि नाजानायजों साख्रिखौ मोननाय जेरै आसाम गभर्नमेन्टआ खालामदों BTC आवबो बेबायदिखौ खालामनांगोन होननानै आङो सारमोनखौ खावलायदों मानोना आङो दिनैसिम BTC आव UPPनि गभर्नमेन्टखौ आं गाज्रि मोनाखै गोबां माखासे प्लेन पलिसिफोर तयार खालामगासिनो दं खिन्थु बैफोर जेनोखि प्लेन पलिसि एबा आसनिफोरबो तयार खालामदों बिसोर जेन' साक्सेस मोगथाङाव महर मावफुंजाथों आं बेखौ आफा इसोरनाव आं आरज गाबो मानोना दिनै जोंनि गेजेराव गोबां मोजां दैदेनगिरिफोरनि गोनांथि दङ नांगौ जोंनो दा बेनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय बेखौसो खावलायबाय आङो प्रमद बर' सार आरो रन्जित बसुमतारी सारमोननिसिम अननानै जेन' थाबैनो BTC आवहाय जेरैखि बैफोरनिखि पस्ट माने बिराज माने डिपार्टमेन्टआव बहुत पस्टफोर भेकेन्ट दं होननानै मिथिनो मोनबाय आं दा स्पेसियलि ग्रेड 4 एन्ड ग्रेड 3 डिपार्टमेन्टआव दा बेखौ थाबैनो जेनेबा एडभार्टाइजमेन्ट होदो नङाबाथ' नों खाथियाव इलेक्सन फैगासिनो दङ नै ओंखायनो इलेक्शननि सिगांनो MP इलेक्शननि सिगांनो माबा मोनसे खालामनो हायो नामा खारन दिनै आसाम गभर्नमेन्टआ जुदि सेप्टेम्बराव जुदि एडभार्टाइजमेन्ट होयोबा BTC आबो मा सेप्टेम्बर लास्ट उइक नङाबा अक्ट'बरफ्राव होनो हायो नामा सार आं बेखौ खावलायदों अब्ला बिदिनो डिसेम्बरहालागै बा जानुवारिहालागै इन्टारभिउ जानाय बिनि उनाव हयथ' इलेक्शननि कड अफ कन्डाक्ट फैसिगोन बेहाय हयथ' थाथ'नाय बे उननि बाथ्रा दा बेफोरखौ माब्रैबा प्लेन पलिसिनि गेजेराव मावफुंनो हायो जेन' मानसिफ्रा बुंगासिनो दङ खोथाल' BTC गभर्नमेन्टआ खालि खोथाल' खुगायावल' जब होगोन होनना बुंदों एडभार्टाइजमेन्ट होगोन होनना बुंदों बोरो दिनैसिम गैया बे दिनै माने रायलायसोनाया बारा जाबाय सारमोन ओंखायनो नोंसोरो दिनै चेलेन्ज खालामनानै फोरमान होदो रायजो राजाफोरनो नै जों इथ' साख्रि होबाय नै जों इथ' होबाय न' डाउट होबोबाय BTC गभर्नमेन्टआ फिसा माखासे डिपार्टमेन्टआव मालाबा 10 जन मालाबा 50 जन बेफोरबायदि इन्टारभिउ फाथिनानै साख्रि होबोबाय आं एडभार्टाइजखौबो नुनो थांबाय दा मोनसे समाव जोंनि क'क्राझार जेनेखि मेडिकेल कलेजनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन आसाम गभर्नमेन्टनो ज' ओंखारफादोंमोन नाथाय बेनि इन्टारभिउआबो दिनैसिम जायाखै मा सिङाव मा सोलिदों बेखौथ' आं मिथिला खिन्थु स्पेसियेलि आं बेखौ खावलायबाय BTR गभर्नमेन्टआव थाबैनो सारमोना जेनेखि गोख्रैयैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै एबा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदिनो बबे डिपार्टमेन्टआव बबे अफिसाव मोनसे पस्ट भेकेन्ट दं बेखौ कालेक्ट खालामनानै जेरैबायदि दा आसाम गभर्नमेन्टआ कालेक्ट खालामना लांजोबगासिनो दङ बेसेबां डिपार्टमेन्ट मोनसे डिपार्टमेन्टआव बबे डिपार्टमेन्टआव मा पस्ट भेकेन्ट दङ बेखौ लिरना हरजोबनांगौ थिग बिदिनो जुदि BTC आबो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ जेन'बा लिरहरनानै बिनि पस्टनि एगेन्स्टआवहाय जेन' एडभार्टाइजमेन्ट होयो आं बेखौ खावलायबाय आरो नाथाय बाजेट दंना गैया बेखौ आं मिथिला खिन्थु बिराद अफिसाव बहुत भेकेन्ट पस्ट दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों ओंखायनो आं गोरबोनिफ्राय खावलायबाय प्रमद बर' सार आरो रन्जित बसुमतारी सारमोननिसिम प्लिज अननानै थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होदो आरो जेनुइनलि गावनि जेनेखि टेलेन्टजों नाजानायनि गेजेरजोंहाय साख्रिखौ मोनहोनो नाजानांगोन नङाबा ओरैबायदि जानो मोननाय नङा कि प्रमद बर' बिटिआरनि सिटनि आखायाव आं साबा लागोन बा सोरबा इएमआ बिनि आन्दाराव आं साबा लागोन बेफोरबायदि जेन' जाया जेनुइनलि जेरै आसाम गभर्नमेन्टआ डक्टर हेमेन्त बिश्वशर्मा जेबायदि खालामदों जों बिदि खालामो मानो होनना बुङोबा डक्टर हेमेन्त बिश्वशर्मानाव गोबां जोंनि फन थांदों आंनि फिसाया बिदि आंनि फिसाखौ सेलेक्ट खालामथार माबाथार नाथाय बियो खोमा होआखै स' बिदिनो दिनै जेनुइनलि मोनबाय गोबां मानसिफ्रा दिनै मोनबाय गोबां गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा दिनै साख्रि मोनबाय सोरबा न'खराव सानै गाहाम मोनबाय सोरबा न'खराव साथाम गाहाम मोनबाय बिमाबो मोनबाय बिफाबो मोनबाय फिसाबो मोनबाय बे जाबाय मा गावनि नाजानाय आरो फरायनायनि गेजेरजों मोनबाय न'खरनि साथामबो साख्रिया जाजोब्बाय बिमा बिफा आरो फिसा थ' बेफोर जाहैबाय मा गावनि टेलेन्टजों गावनि नाजानायजों गाव जे बावसोमनानै फरायगासिनो दंमोन बेजों दिनै मोगथां महराव मोनफुंबाय जों बिदिनो जाजानो लुबैयो बेनिखायनो आं प्रमद बर' सार आरो रन्जित बसुमतारी सारखौ आं गोरबोनिफ्राय खावलायबाय प्लिज सारमोन